बिनि अनगायैबो मोनसे राजखान्थियारि जोङो माने जि बाथ्रा बे बाथ्राखौ दिनै बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे प्लेटफर्मनिफ्राय आथिखालाव बड'लेण्डआव जायफोर जोंनि माने रिजनेल पलिटिकेल पार्टी दङ जायखौ आन्सलिक माने राजखान्थि हान्जा होननानै बुङो बे रिजनेल पार्टीया जाबाय UPPL आरो BPF आरो बियो बड'लेण्ड काउन्सिलखौ सरकारखौ सालायनो थाखायनो जोनोम जानाय राजखान्थियारि हान्जा मोननैबो राजखान्थि हान्जाखौ बर' सुबुङानो बर' दैदेनगिरिफ्रानो दिनै दैदेनगासिनो दङ सामलायगासिनो दङ दा बेखायनो बर'फोरनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बर'फोरनि ग्रेटार जौगानायनि थाखाय आरो मोनथाम एजेन्डा जोङो बेयाव आपिल खालामनो नागिरदों से नम्बराव जाबाय गोजोन आरो खौसेथि सुक्तिनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव एबसु NDFBनि मोनब्रै हान्जा UBPO सुक्तिनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु गोजोन थासारि गायसनजाबाय बे गोजोन थासारिखौ राजनैतिक भाबै सरकार भाबै आरो गासै सामाजिक भाबै पार्मानेन्ट खालामनो थाखाय UPPL आरो BPF ज'है खामानि मावनांगौ गुड गभर्नेन्स आरो करापसन फ्रि जाख्ल'नाय गैयै आरो मोजां सासन खुंथाय होनायनि थाखाय मोननैबो हान्जाया जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय हाबा मावनांगौ आरो लोगोसेयैनो बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे रोखायै मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायो जे UPPL आरो BPF मोननै जे राजखान्थि हान्जा बर'नि मोननैबो जाहाथे बे मोनथाम एजेन्डानि सायाव गोरोबलायनानै खामानि मावगोन बाथ्रा बुंगोन जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो आपिल होबाय। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।